हेलो फ्रेंड्स गिबियावनो आंनि पि दैमारि ब्लग चेनेलाव दिनैनि गोजोन मोनाबिलि समावहाय बरायनायजों लोगोसे आंनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। स' आं दिनैहाय नैबे माइनावस्रि ओनसोलनि मानगोनां गबिन्द बसुमतारी आमाय बिथांखौहाय आंनि चेनेलावहाय हांख्रायनानै लाबोदों। नोंथांमोननि सिगाङावहाय बिथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय आं खावलायनायखाय जोंहा मानगोनां गबिन्द बसुमतारी आमाया नुजाथिफैनो हाबाय दिनैनि समाव। बेजों लोगोसे जोंहा दङ बिथांनिनो लोगो मानगोनां सुनिराम मोसाहारि आमाय, बिथाङाबो बिनिनो लोगो। सानैजों नुजाथिफैदों हाबाय, बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम अननाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। नोंथांमोनाथ' बिथांखौ सिनायखायो। जोंनि बे माइनावस्रि ओनसोलावहाय फेमास होनब्लाबो गोरोन्थि जानाय नङा, मानोना जोंनि बेखिनियावहाय बेसिम दावगानो हादों। बिनि थाखायनो फेमास होनब्लाबो जोंनि एरियायावहाय जेबो भुल जानाय नङा बा गोरोन्थि जानाय नङा आरोना। थ' नोंथांमोना खोनासंना लादो बिथां मानगोनां गबिन्द बसुमतारी आमायनि गोदै गारांखौहाय नोंथांमोनाबो खोनासंदो। आरो बे खनखांनायनि उनाव जोंहा बेजों लोगो फैफानाय मानगोनां सुनिराम मोसाहारि आमाय बिथाङाबो खनगोन। नोंथांमोना जोबजासिम खोनासंदो। बिथांखौ आं खननो थाखाय खावलायबाय। हेलौ।
타블라는 하르싱 타블라는 머의 부허여 คุณลงไปได้ไหม